buino subama tongke kai torbono no subana buino hamjak ma tongke kai torbono no hamjak na buino khairok ma tongke kai torbono जों जत मानसा ननो जों साहाय्य खायजा सिनि सिगला हामख्राय बदलनि तरफ থেকে फुल पुलिनपुर आन्दारनि गाबोन लगे लगे सिनि सिएमडी इएम सार चित्तरंजन देव ब्रह्मा याके ब एडुकेशन बा पीडब्ल्यूडी डिपार्टमेन्टनि खरकसा मन्त्री बब अलगिनो सोंबाय बाक्सा जोंनो साहरिनो रब साहाय्य खायनो के आंबो नं लगिनो एक लगिखाय नंनो साहाय्य खायनो हनै बसोंनो रुहुनि साहका अबायसे आबन बागिनो जों प्रतिति कुंया हानफानो जे कुना कुनि बा गारि लामा पाया जागाराव अबहाय जागाराव जों थांगै सिनि बररक जेहेतु सुगिया कुंयाखै बा याक सुगिया रांरि रक अबा अबहायके गोबां मावथनितु दुर्बल हायबरक जों नायटुगै जों सार्वे खायजंग अमायखिनो जों ताइबो सिनि बुसकांग सिनि थिनांनि बागै जे बरक सुगिया अबहायके बरनो जों साहाय्य खायनो बागै जों सामुं खायजंग सोशल अर्गानाइज खायजंग इंगे सिनिबो तिनि नंनिबो बुशुबार 18 तारिखो बुदे एक्सिडेन्ट खाना हायमा दं जों आ दिनो नखर सिनि सीएम बाय फायका सिनि एम बाय फायका सिनि एडुकेशन एम सिनि चित्तरंजन सारेबा जों फायका नरगाफोरो बलाय दुख नांमानि जरा जत सम्भव जों कक सालांका फायफानो जों तिनि ताइबेसा नंनि बुसकांग जोंबा सिनि सोसाइटि बा आबहाय थैखाय बा हिन्दू अंगरक दंमानबा 13 दिन याखाबा आमते तांनायते लायफानो जत किसुमिसा जे किसुमिसा मानमान आमसुपानो साहाय्य खायजाखौ होनो जों नंनि फानि मा फायगिया कारण अबहाय सिनि थिनांनि सिनि बुसकांनि जे जेनेरेशन अबहाय गोबां मा सिनि यामान ताबुक जे ससियेल मिडिया ते कयेकटा नुखां सिनि करबंनि नरबकाजे सिनि सोसाइटि तिप्रासानि बसंनि सोसाइटि करबं ओंका जे अबनो फास्ट सनै जे मंगल करबं हाइब्ले मंगल करबं अबनो फास्ट सिन थानर कलेज लेभेल कावनै जों उन्नत बयाखाय सागा कामानि किसा मारि नुकजाकमानि बिसिखै हमहायिं तंमान बागै सिनि ब्लाय खा कामखा सिनि 19 ता दफान बिसिं कायसे नरब सिनि करबं बसंनै कायसे खबजाक दंग आबन बागै जों तंगैमालिया अबहाय जे गतना नुबै हमहाय जे पार्टी मुं नुबै ब्लाय सिनि खा कामजाक सिनि खाव मुक्ति खलाय नरकनि मुआवफा मुक्ति खलायनो सुगनो सुंगनो मुक्ति खलाय खावासिनि कारण सुदु नंनि बसासिमिया बरक सिनि सोसाइटि बरक कासे सिनि दफानि कासे बरक सम्पत्ति न आबनि बागैनो जों तिनि जत सिनि ताखो सिनि सारा 19 ता दफानि जत ताखो ताइ बुकुक संरगनो जों हमहाय सिनि चिकन अबाय सोसाइटि बा याकसुगिया बररक अबाय के जतन बुसकां आबुक फायखाय आं जतननो आबो मा कबगो ब्लायखेनो हामनाय अबन कायसे सिनि यूनिटी कायसे महाराजा सुनो जे तिप्रामो थाने जे कायसे थानसा जे थानसानि मारि फुनुक मानि जों अ थानसानि मारिनो नाहारिनो सुंतिनि अबायके कायसे ताइ कायसेनि बुसकांगो जों आबुक लायनेन बागै साइटक दंगो आसुक्लंस्तं सिनि सिखला हामक्राय बदल आयुगलकथं सिनि सोसाइटि 19 ता दफाबो अमायकेनो सुबाजाकथं आमसे कक साइनो आनि कक अरन मुथाका जतननो जत 19 ता दफानि जत सिनि तिप्रासाबा सरना जतननो खुलुमका आं आसुक साइनो आनि कक अरन मुथाका खुलुमका